Come back in our girly channel. So dini जोङो आगोलनि बायदिनो 11.1 नि 5 नाम्बारखौ सावरायनोसै. So आं रिकमेन्ड खालामो जे नोंथांमोनखौ जुदि नोंथांमोना जुदि आगोलनि भिडिअफोरखौ नायाखैबा नायनानै ला भिडिअखौ नायनानै आगोलावनो बेखिनियाव इन्ट्रोडक्शन पार्टखौ नायनाया गोनांथिथार. So नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामज्लाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो शेयार खालामज्लाय. क्लास 10 नि दा गोदो बा सिनियर स्टुडेन्टफोरा नायदोंब्ला नोंथांमोना जाहाथे बे क्लास 10 नि सोरबा सिनाखि दङबा बिसोरनो शेयार खालाम जाहाथे एसे हेल्पफुल जायो बिसोरनि थाखाय बे भिडिअआ. सो जों दा जागायजेननोसै 5 नाम्बारखौ. थ' 5 नाम्बाराव मा दं जोंनिया BC = 6 सेन्टिमिटार आरो AB = 5 सेन्टिमिटार आरो एंगल ABC = 60 डिग्री. दा जखानि ABC आखानि जामाखि दा एंगल B खनाया बेसेबां जानांगोन जोंनिया 60 डिग्री जानांगोन. BC आ 6 सेन्टिमिटार AB आ बेसेबां जानांगोन 5 सेन्टिमिटार. बेनि उनाव ABC आखानि 1/8 3/4 आखानि 3 बे जोबोर गोरलै. दा नोंथांमोना कुइसनखौ टुकिना लाबानो जाबाय. आं दा कुइसनखौ लिरलासै डाइरेक्ट स्टार्ट खालामखानोसै आं मेथ्सखौ. स' दा नैबे मा नाम्बार जागोन जोंनिया 11.1 नि मा नाम्बार जोंना नैबे जाबाय 5 नाम्बार. खै नाम्बार इबे दा जोंना 5 नाम्बार. स' फार्स्टलि जों मा खालामनांगोन बेयाव BC = बेसेबां जादों 6 सेन्टिमिटार. स' दा BC 6 सेन्टिमिटारनि मोनसे माबा खाखिग्रोनोसै. फार्स्टआव मा खालामनांगोन जोङो BC = बेसेबां 6 सेन्टिमिटार. आङो बेसेबां आखिखो नैबे जाबाय जोंना मा नैनिफ्राय इसनि बेसेबां जाखो जोंना 6 सेन्टिमिटार. नैबे जाबाय मा होखो आं डाइरेक्ट होखानोसै नैबे मा BC. दा बिनिफ्राय AB आ बेसेबां लानो होदों AB नै माने AB आ नैथिं थागोन ना A आ नैथिं थागोन. AB = बेसे जानांगोन जोंना 5 सेन्टिमिटार आरो बाट जोंना B खनाया बेसे जानांगोन 60 डिग्री जानांगोन. स' 60 डिग्री आखिनायाथ' गोरलैथार. बे आगोल इन्ट्रडक्शन पार्टआवनो जों सोलोंखाबाय. स' जाय माबोरै आखियोमोन जोंनिया जायखिजाया नैनिफ्राय मा खालामोमोन जायखिजाया ओरै डिसटेन्स लानानै नैबे लाबायना लानानै नैखौ नों चेन्ज खालामनाङा बिदिनो ला. बिनिफ्राय नैनिफ्राय लानानै मा खालामदो नोङो नैखौ ओरै बोनो हादो. दा बेनिफ्राय बेखौ जइन खालामदो सिम्पलि. दा नैखौ जइन खालामसै लोगोफोर. दा बेनिफ्राय नैखौ जइन खालामबा मा मोनगोन जोंनिया नैबेनो जाबाय जोंनिया बेसेबां 60 डिग्री. दा नैबे बेसेबां जोंनिया दा बे जाबाय बेसेबां बे दा जोंनिया बेसेबां 60 डिग्री. स' अखाफोरा बुथिं खारखो लोगोफोर आं नोंथांमोननो मा होनदों जुखिना दिन्थिदोंसै. नैबे दा मा जागोन जोंनिया नैबे बेसेबां जागोन जोंनिया जुखिना जुदि नायोब्ला बे मा जागोन पारफेक्ट नाय नंगौना लोगोफोर बे जादों 60 डिग्री जादों ना लोगोफोर 60 डिग्री जाबाय. स' बेनि उनाव मा खालामनांगौ जों दा AB A आथ' नैथिं थागोन ना A आ बेसेबां जानांगोन जोंना 5 सेन्टिमिटार AB आ बेसेबां जानांगोन 5 सेन्टिमिटार. स' नोंथांमोना नैखौ डाइरेक्ट जुखिबाबो जासिगोन दानिफ्राय आरो जुखियालासिनो बोरला आखिनाबो बोननो हागोन. बाट नों डाइरेक्ट जुखिनानै खालामदोंसै. नैबे जानांगोन AB आ नैबे 5 सेन्टिमिटार खालामबाय आरो 5 सेन्टिमिटार जुखिबाय आं. बिनिफ्राय नैदो जइन खालामदो. बे A आरो C नि डिसटेन्सखौ जोंनो हमना होआखै. जोंनो माखौ हमदों A आरो नैखिना बेसेबां 5 सेन्टिमिटार जानांगोन आरो नैबे बेसेबां जानांगोन 6 सेन्टिमिटार. जोंना नैबे जाबाय 5 जाबाय नैबे दा 5 जाबाय नैबे 6 जाबाय. दा बिनिफ्राय नैबे बेसेबां जाखो नैबेथ' डिग्रीआवसो बेसेबां जागोन 60 डिग्री जाबाय. दा बिनिफ्राय बेसेबां आखिनो होदो 3/4 आखिनो होदो. दा नैनिफ्राय लालाय बिदिनो आगोलनि बायदिनो सेम टु सेम आरो एकदम सेम जेबो मोनसे आबानो गासैखौबो जोङो हागोन होनना आसा खालामनो हायो. नैबे दा बेखौ खैथा बाहागोआव खालामगोन दा नैखौ खैथा बाहागोआव खालामगोन बेखौ नैयाबा 3/4 गेदेर अनजिमाया माबे 4 होमबा मोनब्रै बाहागोआव नायग्रो. फार्स्टलि गेदेर अनजिमा माखौ नायग्रो बिनिफ्राय मोनब्रै बाहागोआव नायग्रो 1 2 मोननै लाबाय आं 3 4. बिनिफ्राय दा सिङाव मा दङ नाय सिङाव 4 दङ. दा 4 दङ नैखौ ना खालामजोबनांगोन जोङो नैदो खालामजोबनांगोन नैदो मा खालामखाङो 4. दा नेक्स्टआव नै साव मा दङ गेजेराव मा दङ 3 होमबा नै 3 निफ्राय 1 2 3 4 नैबे 3 ना दा नै 3 निफ्राय नों नैखौ जुजि आखिदो सिमिलार आखिदो नै 3 निफ्राय सरि नैनिफ्राय लाग्रोनांगोन फार्स्टआव दे मा लाग्रोखो नैनिफ्राय लाग्रोबाय ओरै लाग्रोबाय इनिफ्राय नैनिफ्रायबो लादो बिदिनो ओरै लाबाय. बिनिफ्राय मा खालामदो नैनिफ्राय 19 नैखौ जुखिलाय नैनिफ्राय नै डिसटेन्सखौ जुखिनानै नैनिफ्राय मा खालाम नैनिफ्राय नैखौ मा खालाम ओरै होदो. दा बेनिफ्राय मा खालाम बेखौ जइन खालामदो नै नांजाबनायखौ. दा नै आखिनाया नैनि माने जों लिगा आखिदो एकदम आगोलनि बायदिनो जेबो चेन्ज खालामना. दा आं मोनसे खौरां होनदोंमोन जे जुदि गोजौ जुदि सिंनि साय जुदि गोजौ जुदि उन्दै जायो नै नेक्स्टआव आखिनाया मा जायो सिङाव जायो आरो गोजौ जुदि गिदिर जायोबा नेक्स्टआव आखिनाया मा जायो बायजोआव जायो. दा बिनिफ्राय नैनि लिगै नैखौ आखिलायदो इनिफ्राय दा नैनि लिगै आखिलायदो नैनि लिग आखिलायदो एबार नैखौ ओरै होलायबाय इनिफ्राय नैनिफ्रायबो ओरै होलायबाय एकदम गोरलै माने लोगोफोरना. इनिफ्राय नैखिनाखौ
नैखौ लालायबाय गोजौखौ बेनिफ्राय नैनिफ्राय मा खालामखो नैनिफ्राय नैबायदि ओरैबाय दा बेयाव दानबायना ओमफ्राय नैखौ मा खालामदो नैखौ ओरै बोनो हादो ओरै बोनो हादो बिथिं दा बिथिंबो बा नैबेनो जाबाय मा नैनि नैबेनो जाबाय जोंना लिक दा नैखौ आं होनसै नैखौ B1 होनसै नैखौ B2 नैखौ B3 नैखौ B4 ओमफ्राय नैखौ जायखिजाया मोनसे होनसै नैखौ होनना ला G होनसै नैखौ होनसै E दा जों माखौ आखिनांगौमोन जों आखिनांगौमोन जे A B C महरसे मा आखिनांगौ जों ट्रायंगल A सरि मा आखिनांगोन B D E नैबेनो जाबाय जोंनि आखिनो गोनां आखान्थि माने नै मोनसेयानो जाबाय आखिनाय गोनां आखान्थि स' जों दा बेनि आखायनाय माबायदि लिरनाय पार्टखौ जों लिरना लाग्रोनोसै आङो लोगोफोर जाहाथे भिडिअआ एसे गुसुङैनो जोबो स' लोगोफोर लिरग्रोनोसै र' आं स' लोगोफोर लिरना लाबाय स' बेखौ आं नैबायदि लिरनांगौ होनना खोथा गैया लोगोफोर नोंथांमोना गावबा गाव रावजों लिरना लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना बनायना लिरना मोजां नाङो होमबानियाथ' मोजांनि बाथ्रा दा मा होनदों आंबो एक्सुवेलि बेखौ डाइरेक्ट बनायनासो लिरदों माने माबायदि आखिलांदो बेबायदिनो लिरदों आरो डाइरेक्ट आं माने आं फार्स्टआव मा लाखो BC 6 सेन्टिमिटार लाबाय बोनाय जाबाय बेखौ लाबाय ओमफ्राय एक्स डेस BC इक्वल टु बेसेबां लानाय 60 डिग्री आखिनाय जाबाय माबायदि आखिदो बेखौ लिरना होबाबो जागोन आखिनाय जाबाय होनना लिरनांगोन बाट ओमफ्राय खिन्थु नै आखिनाय सिम्बलफोरखौ होनांगोन दै लोगोफोर AB इक्वल टु 5 सेन्टिमिटार लानाय जाबाय जखानि लानाय जानानै मा खालामखो AC खौ जों दाजाबनाय जाबाय नेक्स्टआव ओमफ्राय B बिन्दोनिफ्राय BX रोदा बोनाय जाबाय आरो बे रोदाखौ नै मोनब्रै बाहागोआव राननाय जाबाय आरो बिनि उनाव CB4 खौ मा खालामखो दाजाबनाय जाबाय दाजाबनाय जानायनि उनाव मा खालामखो CB4 नि EB3 मा खालामखो आखिनाय जाबाय पेरेलेल लिग आखिनाय जाबाय बिनि उनाव आरो नैनि लिग बेखौ आखिनाय जाबाय बेनो जाबाय देयारफोर नै DBE जाबाय जोंनि BCA नि महरसे आखान्थिथाम स' थामहिनबा मा जागोन ट्रायंगल BDE आखिनो गोनां गुबुन मोनसे आखान्थिथाम स' दा लोगोफोर नैखिनाखौ लिरबानो नोंथांमोना फुल मार्क मोनगोन स' जुदि नायबिजिरनोबा नोंथांमोना नायबिजिरनो होबानो जाबाय नायबिजिरनायखौ गावबा गाव ट्राय खालाम आरो जाय नायबिजिरनायखौ हादों जोंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव स' नै भिडिअनि गेजेरजों नै मोनसे अंकखौनो जों बुजिनानै नोंथांमोननिफ्राय भिडिअ लानाय जाबाय स' गोजोन्थों थेंक इउ फर वाचिं लोगोफोर बाय बाय